त्रिपुरा एसेम्बली चंगबारिबो त्रिपुरा मथा पार्टी खरक चिथाम एमएलए कपलाई अंगमानि यागुलो त्रिपुरा विधानसभाओ त्रिपुरा मथा पार्टी अंखा अपोजिशन बदल अंगै कासै फाइग्या आबोनो कितिंगै त्रिपुरा मथानि बिसिंगो वाइ गोबां बुबाग्रानि साइतमाबाय ककलाम सालायजाखा साबनो रिनाय अपोजिशन लीडर याकजु चीफ हुइप इ काइथाम पोस्ट त्रिपुरा मथानि कुचुक बेरेमनि ते खरक चिथाम एमएलए रकनो तैयबो हाइनो जेरै वाइ गोबांनो ककलाम सालायमानि कक्तमा पाइथागो बुबाग्रानि साइमारमानि बिसिंतैनो खरक तामनि बुमो विधानसभानि स्पिकारनि थानि सुइबलाय रहरजाका हनै कक्तमाव सावै मानखा कक खुसातै क्लायो लाइथांजाक 2003 बिसिओ आईएनपीटी पार्टी इंगै चंगबारि बातायै प्रमोद नगर आचुक थायो सीपीआईएम नि बातानै अगुर देबबर्मानो मेचिनै कपलाई इंगै पुइला एमएलए अंखा बरम गनां अनिमेश देबबर्मा त्रिपुरा मथानि इंगै 2021 बिसिओ एडिसी चंगबारिओ कुलाय चाम्पा आवर आचुक थायो बातायै कपलाई इंगै एडिसीनि सामुंचारि फां अकरा याकचु बारजा मानखा बुबाग्रानि तैदुलमाबाय लाइथांजक सालो इंगै थांमानि जरानो नाय नायखे त्रिपुरा एसेम्बली चंगबारिओ खरक चिथाम एमएलए नि बिसिंगो बरम गनां अनिमेश देबबर्मानो विधानसभानि अपोजिशन लीडर ख्लायनानि वानसुकमुं नाहारिमानो त्रिपुरा मथा पार्टी चीफ बुबाग्रा प्रदीप मानिक्य आबनि उलो अपोजिशन डेपुटी लीडर चंगै मानो 60 एसेम्बली आचुक थायो मथानि चंगबारि बातायै कपलाई इंनाय बरम गनां फिलिप कुमार रियां विधानसभानि बदलनि चीफ हुइपनि आचुक थाय मानो 12 टाकर जरे एसटी एसेम्बली आचुक थायो चंगबारि बातायै जतनि सुलाय गोबां बुधबाय कपलाई इंनाय बरम गनां बिस्वजित कलय इ काइथाम आचुक थाय त्रिपुरा मथानि पार्टी चीफ बुबाग्रा प्रदीप मानिक्य तमुंनो बरकनि इ बारजा याफारके चिनि कक्तमा कुबुइते कपलाई इंनाय जरा नासिंदि लुकुरक सय कुबुइतामो कक्तमा अंखरि फाइनाय